सरकाराव लानानैसो बिथांमोननि सिनायथि बिथांमोनखौ लानानै प्रमद बर'नि सिनायथि नङा बिथांमोननि सिनायथिया प्रमद बर' थानायखायसो दंमोन प्रमद बर'जों लोगोआव थानायखायसो दंमोन नाथाय दिनै जिहेतु बिथांमोना प्रमद बर' बिथांजों गैला ओंखायनो बिथांमोननि बारै सावरायनायनिबो आरो गोनांथि दं होननानै आं सानला दिनै हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकारा बिटिआरखौ जुवालेन्डआव कनभार्ट खालामबाय एसेम्बलि बिसायख'थि बारनाय लोगो लोगो जोंनि प्रमद बर'नि दैदेननायावनो 125 एमेन्डमेन्ट बिला पास जागोन आरो बिटिसि आवहाय 60 मासि लानानै गोदानै इलेक्सन जागोन आरो इलेक्सन जानायनि सिगां बेवहाय इन्टारिम सरकार मोनसे जिरायगोन आरो बै इन्टारिम सरकारावहाय सोर जिरायगोन बेखौ नोंथांमोना आं बुंनांगौ होननानै सानला इउपिपिएल दोलखौ गारनानै बे जा बिसायख'थिनि उनावहाय मोनसेबो दोलोआ आसामाव सरकार दानो हानाय नङा हिनजाव गोदाना दानथामल' सिखा गोदाना सानथाम होननाय बायदि दिनै बिपिएफ दोलोखौ मास मोनबायावनो जोंनि बिटिसिनि रायजो राजाया आंगायनाय जाय स्किमफोरखौ प्रमद बर' बिथाङा सेंसन खालामनानै गालांदों बै खामानिफोरनि फिथाखौसो दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा हागासिनो दङ आं बेखौनो बुंनो सानगोन अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय खामानिखौ दिनै हाग्रामा महिलारिया मावगासिनो दङ इउपिपिएलआ मोनसे गावनि आइडियलजिजों थांग्रा रायजो राजाखौ जेब्लायबो सिगाङाव दोननानै खामानि मावग्रा मोनसे दोलो बै देरहासार जानो हानाय एमएलए बिथांमोनहा जायखौ सरकाराव लाबोनो गोसो बिथांमोनहा बेखौनो लाबोनो हानाय मोनसे केपासिटियाव थाहैगोन आरो बिटिआरनि रायजो राजानि थाखाय बा बिटिआर आरो आसामनि रायजो राजानि थाखाय जाय दोलोआ इउपिपिएलजों गोरोबनानै बिथांमोननि हितनि थाखाय खामानि मावगोन जोङो बै दोलोखौनो सरकाराव लाबोगोन बिथांमोननि रादायखौ मावफुंबाय होननाया सिंग्रानि बायदिसो जाग्रा सिंग्राजों आं रुजुगोन सिङाव आलदा सायाव आलदा माखासे लाइमोनफोरनि एकाउन्ट लानानै लाइमोन नंजोबबावा सोरबा बोराय बुरै जेखि जादोला बिथांमोननि एकाउन्ट लानानै बिथांमोना 2 लाख रांखौ सोदों आरो 1.5 लाख रां 2 लाख रांनिफ्राय बिपिएफआ 1.5 लाख रांखौ खांनानै जाफिननानै अजद थिखांबाय थादों जों नुगासिनो दङ 2 लाख रांखौ लाइमोनफोरनि मुङावहाय लानानै दिनैहाय गुबुन गुबुन मानसिनि एकाउन्टआव सोनानै आरो बे रांखौनो 1.5 लाख करि खांनानै लाफिननानै बिथांमोना दिनै स्करपिअ इन'भा बायनानै सालायथिंबाय थानायखौ जोङो दिनै नुनो मोनगासिनो दङ मास मोनसेयावहाय 10 दिना जों दिनै मेलाजों बारगासिनो दङ आरो बे मेलायावहाय मेनलि फकासआ जाहैबाय जुवा जों खोनानो मोनदों बै मेलाफोराव जुवा होनानै बिपिएफआ गावनि दोलोखौ सामलायगासिनो दङ होननानै जों दिनै खोनानो मोनदों स्टेटआव जे इउपिपिएलनि लुगैनाय सरकार फैखांनायनि उनावनो बिटिसिनि जे दानि सरकार बेयो उल्थां फाल्थां जानायनि मोनसे सम्भाबना दङ साखाथियावनो जे आसाम विधानसभा बिसायख'थि बे बिसायख'थिया फैगौ 9 एप्रिल बे एप्रिलाव जानो थांगासिनो दं राजखान्थियारि दैदेनगिरिफोर आरो बे समाव बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं हाबाफारिया गोख्रों भाबै सोलिबाय थादों आरो नुनो मोनदों बेवहाय गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरा गावबा गावनि बिजाथि बे बिजाथिखौ फोसावबाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बे समाव एकला सल' नीतिजों एबा हारसिंनो दावखोनो थाखाय बे समाव नाजानायखौ नुनो मोनदों बेराफारसेजों बिपिएफ राजखान्थि हान्जायाबो एनडिएजों एलायन्स जानानै एबा बिजेपि राजखान्थि हान्जाजों एलायन्स जानानै बे समाव 11टा विधानसभा बियाबाव बे समाव बिथांमोना बिजाथि होबाय आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाबो बे समाव बिटिसिनि मोन 15टा विधानसभानि गेजेराव मोनसे मानासखौ नागारनानै गासैबावबो बिजाथि बे समाव होनायखौ नुनो मोनदों आरो बिटिसिनि बायजोआवबो बिजाथि होनायखौ नुनो मोनदों इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ गोबां बिथिंखौनो सावरायगोन बे समाव जोंजों लोगोसेनो सासे आलासि जों हांख्रायनो लाबोदों सासे लाइमोन दैदेनगिरि बिथांखौ बयबो सिनायखायो बिथां दुलाराय बसुमतारी बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो थाखाय नाजागोन गिबियावनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लियाव बरायनो लाबाय खुलुमबाय मिथिसिनो नाजाग्रोगोन सिगाङावनो माबायदि सोलिबाय दं जिहेथे मोनसे जानो गोनां जे बिधानसभा बे बिधानसभाया मोनसे गोख्रों भाबै नाजाबाय थानायखौ नुनो मोनदों सिगांनि समाव नोंथांमोना पावाराव दंमोन नाथाय बे समाव पावाराव गैला एबा गोहोआव गैला बिपिएफ राजखान्थि हान्जाया फैबाय जुजिनाय आरो दोलोआ माबायदि सोलिबाय दं दिनैनि समाव इउपिपिएल दोलोआ मोनसे गोख्रों थासारियाव दं जोंहा दिनैनि समाव 7 एमपि जोंनि दोलोआव दं
दिनै जोंहा MCLAफोर दङ आरो दिनै जों बुंगोन जारिमिनाव जोंनि ओनसोला मोनफेरै जिहेतु जोंहा 3 MP जोंनि UPL दोलोआ मोननो हाबाय आं बुंगोन नैबे फैगौ एसेम्बलि बिसायख'थियाव UPL दोलोआ बयनिख्रुइबो गोख्रोंसिन जोंनि ओनसोलाव बाहागो लानानै जोङो खमाव 8टा आरो बिनि बांसिन खमथाराव जोङो 8टानिबो बांसिन मासिखौ देरहासारनानै UPPL दोलोआ जायजों थागोन बै दोलोआसो जोंनि आसामाव सरकार दागोन बे खोथाखौ आं दिनै स्पष्ट खालामनो सानो UPPL दोलोआ जायजों थाफागोन बै दोलोआनो आसामाव सरकारखौ दागोन आरो UPPL दोलोखौ गारनानै बे जा बिसायख'थिनि उनावहाय मोनसेबो दोलोआ आसामाव सरकार दानो हानाय नङा मिथिनो थाखाय नाजागोन जे बेवहाय नोंथाङा बुंदों जाखिनि जिहेतु आसामनि राजखान्थि एबा आसामनि जिखिनि दोलोजों बा बे समाव सरकाराव UPPLखौ लाफानानै दागोन बा गुबुना हाया होननानै बाथ्राखौ मख'दों नाथायबा जों नुनो मोनदों बेवहाय BTCनि बेलायाव नोंथांमोना बै समावबो मोनसे जोरदार होनानै खामानिखौ मावदोंमोन पावारा बै समाव दङमोन दैदेनगिरिफोराबो बेनो बे समाव गोहोआव गैला नोंथांमोना गोहोआव दं BPF राजखान्थि हानजाया बिथांमोनजों जुजिनाय बिथांमोनजों टक्कर होनायाव माबायदि जागोन जिहेतु बिथांमोना जेब्ला बिसायख'थि जादोंमोन BTC बिसायख'थि बे BTC बिसायख'थियाव गोहोआव गैयाब्लाबो BPF राजखान्थि हानजाया 28टा बिथांमोना मासि मोननानै देरहासार जादों नोंथांमोना बे समाव 7टाल' मोननो हादों बेबाराव जुजिनाया माबायदि जागोन BPF आरो हाग्रामा महिलारिया जाहैबाय बे समनि एक्सिडेन्टेल चिफ BTCनि बिथाङा एक्सिडेन्टेल चिफ बिथांनि BPF दोलोआ बोरै थांनाय बिसायख'थियाव 28टा मासि देरहानो हादों बेखौ साफ्रोमबो रायजो राजाया मिथियो जाय BPF दोलोआ BJP हाथाव BCC बासाव स्ल'गान लानानै जोंनि माइनरिटि हंकियालुगु बा मुसलमान बिदा फंबायफोरनि भट लानानै मुसलमान रायजो राजाफोरनि भट लानानै जायफोरा एन्टि BJP बिथांमोननि भट लानानै बिथाङा 28टा मासि देरहाखांनायनि उनाव दिनै बिथाङा 28 मासि एबसलुट मेजरिटि मोननायनि उनावबो दिनै बिथांमोना BJPनि आथिंखौनो खुलुमहैफिनबाय दिनै जों बुंनो सानगोन नोंथांमोनाबो नुगासिनो दङ BTCनि एक्जिकिउटिभ काउन्सिलावहाय इसि मिटिं जायोब्ला सोरबा आसामनि गोहोगोरा मन्थ्रिया हाग्रामानि गेजेरावहाय एक्जिकिउटिभ काउन्सिलफोरनि EMनि गेजेराव थानानै बिथांमोना इसिखौ सालायनायखौ जों नुनो मोनो मोनफ्रोमबो मेल मिटिं डिसिसनफ्राव आसामनि गोहोगोरा मन्थ्रिफ्रा हाग्रामाखौ सिङाव दोननानै दिनै जोङो डिसिसनफोरखौ जोङो बिथांमोननि दोलोनि सरकारनि जा पलिसि जों बेफोरखौ लानायखौ नुबाय थादों आरो गोदानै बिथांमोना दिनै मा मावनो हादों दिनै रायजोफोरा BPF दोलोनि जे खोथाल' होनायखौ दिनै दान 3-4आवनो दिनै अगालि मोनबाय आंगायबाय जेरै जा बुंनाय दङ हिनजाव गोदाना दानथामल' सिखा गोदाना सानथाम होननाय बायदि दिनै BPF दोलोखौ मास 4-5आवनो जोंनि BTCनि रायजो राजाया आंगायनाय एखेबारे अगालि मोनथारबाय नोंथांमोना दिनै नुगोन बिथांमोना मा गोदान हाबाफारि लानो हादों हाग्रामा महिलारि बिथाङा खुद स्वयं बिथाङा गावनो बुंदों जे जायफोर फिथा हागासिनो दं बिथाङा दा प्रमद बर' बिथांनि सरकार सालायनाय समाव सेंसन खालामनानै गालांनाय जा स्किमफोर जा जौगालु हाबाफोर बिथाङाथ' बेखौनो फिथा हागासिनो दङ गिबि खेबनि थाखाय खोब लाजिथाव गिबि खेबनि थाखाय जोंनि BTCआ जे नर्मेल बाजेट आं बिथांमोनाव कुइसन सोंनो सानगोन बे नर्मेल बाजेटआ मानि थाखाय मास 4निल' लानाय जादों मारै मास 4निल' हरजाखो बिथांमोनहा स्टेटजों गादबनानै दोनजागासिनो दं नामा बिथांमोना हाग्रामा महिलारिनि परिस्थितिया दिनै दुरबल नामा आं बेखौसो सोंनो सानगोन दा दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथाङा खुनु गोदान जौगालु हाबाफारि लानो हायाखै प्रमद बर' बिथांनि UPPL दोलोनि सरकार थानाय समाव जाय हाबाफोरखौ जाय स्किमफोरखौ प्रमद बर' बिथाङा सेंसन खालामनानै गालांदों बै खामानिफोरनि फिथाखौसो दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा हागासिनो दङ आं बेखौनो बुंनो सानगोन अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनायनि खामानिखौ दिनै हाग्रामा महिलारिया मावगासिनो दङ नोंथांमोननि समावबो जिहेतु बेवहाय आसामनि जि दैदेनगिरिफोरा जाय नोंथाङा बुंदों बे समाव गोबां जयन्त मल्ल बरानि बाथ्राखौ नोंथाङा बुंदों एक्जिकिउटिभआव जिरायफैयो बिथाङा बाथ्राखौ बुंदों इसि मिटिंफोराव दा बेवहाय UPPLनि समावबो बै समावबो गोबां मन्थ्रिफोरा फैनानै रिभिउ मिटिंखौ खालामबोदोंमोन दा बेजों मा डिफारेन्स दं मा फारागथि दं UPPLनि समाव प्रमद बर' बिथांनि सरकार सालायनाय समावहाय स्टेटनि जा मन्थ्रि बिथांमोन
बिथांमोनहा जिहेतु गोबां डिपार्टमेन्ट लानानै दङ बै डिपार्टमेन्टफोरनि हाबाफोरखौ बिथांमोननि जे स्टेटनि पेकेज बेफोरखौबो जोंनि प्रमद बर'नि मोनसे पलिटिकेल जे नेगसिएसन जा बिथांमोना प्रमद बर'नि जे स्टेटनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय जा फान्ड लाबोनो हानाय मोनसे केपासिटि बैफोर केपासिटिखौ लानानै स्टेटनिफ्रायबो जोंनि बिटिसिनि थाखाय बिथांमोनखौ हांख्रायनानै बिथांमोनखौ जों बिटिसिआव फैनानै बिटिसिनि जौगालु हाबाफोर मावनो जोङो बाध्य खालामनो हानाय प्रमद बर' बिथाङा मोनसे केपासिटि दंमोन नाथाय दिनैनि दिना बिनि खोब बिपरित जों नुनो मोनदों बिथांमोना बहाय पेकेज होनो फैयाखै बिथांमोना बहाय बिटिसिनि जे सासन भार बेवहाय बिथांमोना इनफ्लुएन्स खालामनो फैदों बिथांमोना गावसिनि साननाय बायदि बिटिसिआव सालायनायखौ जोङो नुनो मोनबाय थादों बेनो फारागथि बर' रायजो राजाफोरा बे समाव मोनसे सोंलु जाखांदों बा बुंनो नागिरो जे बेवहाय मोनफ्रोमबो दोलानो बयबा नङा बयबा मोनसे राजखान्थि हान्जाजों मोनसे इसिङारि सोमोन्दो थायो बा दं बे बाथ्राखौ बुङो सिगांनि सानाव जेब्ला बिटिसि बिसायख'थि जादोंमोन बे बिटिसि बिसायख'थि समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया नोंथाङा जेरै बाथ्राखौ बुंदों स्ल'गान होदोंमोन जे बे समाव इउपिपिएल आरो बिजेपि हाताव बिटिसि बासाव बे बाथ्राखौ स्ल'गान होदों बै समाव होदोंमोन नाथायबा उनाव जुदि नोजोर होयोब्ला 29टा मासि मोनखांनायनि उनाव बिजेपिजोंनो थांबाय दा फैबाय थानाय समाव नोंथांमोनाबो प्लेनिं नामा जे बे समाव जे गोबां मासि लानानै बे आसाम बिधान सभायाव देरहालांनानै बिजेपिजोंनो थांनानै सरकार खालामनायनि मोनसे सिमां नामा बयबा नङा बयबा मोनसे बिथिङाव बे एखेयानो जाहैगोन नामा हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै सासे कमप्रमाइज बिथांनि दोलो आरो बिथाङा दिनै कमप्रमाइज बिथाङा दिनै नोंथांमोना नुगोन बिपिएफआ सासेल' बिजाथि फोसावनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों बिथांनाव स्ट्रेंथ गैला आरो बिथाङा जायजों लाब जायो दोलोनि नङा रायजो राजानि नङा गावहा बोरै लाब जायो बिथाङा बेखौनो नायदों बिथाङा कमप्रमाइज खालामबाय बिथाङा मोनब्रै मासि जेरावहाय बिपिएफनि संगठन दंमोन बिपिएफनि कार्यकर्ता दंमोन बिपिएफनि माखासे भटार दंमोन बेफोर सिटफोरखौ बिजनिफोर बायदि मोनसे प्रेस्टिजियास सिटखौ बिथाङा बिजेपिनो फानबाय दिनै नोंथांमोना नुगोन तामुलपुर बायदि मोनसे प्रेस्टिजियास सिटखौ बिथांमोना बिजेपिनो फानबाय आरो नोंथाङा जे एलायन्सनि बाथ्रा बुंबाय थादों एखे रोखोमैनो जाहैगोन नामा इउपिपिएलआ मोनसे गावनि आइडियलजिजों थांग्रा रायजो राजाखौ जेब्लायबो सिगाङाव दोननानै खामानि मावग्रा मोनसे दोलो आं बारे बारे बुंगोन सोरजोंबा एलायन्स जानाय सोरजोंबा अपोजिसन जानाय बेनि बाथ्रा गैया इउपिपिएल दोलोआ दिनै मजबुत स्थितियाव दङ मोनसे गोख्रों स्टेन्डआव दङ जोङो बिटिसिनि मोन 15 बियाबनि अनगायैबो बिटिसिनि बाहेरायाव थानाय बिधान सभा मासिफोराव जोङो दिनै केन्डिडेट डिक्लेयार खालामबाय दिनै इउपिपिएल दोलोआ आं बुंदों खमावबो 8टा बिटिसिनि सिङाव खमावबो 8टा आरो बिनि गोजौआवहाय जा रायजो राजाया मेन्डेट होगोन बे जोङो मोनसे मजबुत स्ट्रेंथ जोंनो मोनसे नाम्बारखौ होगोन आरो आं बुंगोन बै देरहासार जानो हानाय एमएलए बिथांमोनहा जायखौ सरकाराव लाबोनो गोसो बिथांमोना बेखौनो लाबोनो हानाय मोनसे केपासिटियाव थाहैगोन आरो बिटिआरनि रायजो राजानि थाखाय बा बिटिआर आरो आसामनि रायजो राजानि थाखाय जाय दोलोआ इउपिपिएल जों गोरोबनानै बिथांमोननि हितनि थाखाय खामानि मावगोन जोङो बै दोलोखौनो सरकाराव लाबोगोन जिहेतु नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जे बेवहाय मोनबा गेरेन्टिनि सायाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया खामानि मावदों बे बिधान सभानि जे एमसिसि जिहेतु मडेल कड अफ कन्डाक्ट नाङिनि सिगाङाव बिसायख'थिनि सम फोसावैनि सिगाङाव बिथांमोना जे रायजो राजाफोरनाव थांनानै बिथांमोना मोनबा गेरेन्टि बे गेरेन्टिखौ रायजो राजाफोरनो होफुंबाय साक्सेसफुलि जेरै खोथा बुंदों थिग बेबायदिनो होदों होननानै रादायखौ मावफुंबाय होननानै बिसायख'थि फोसावदियाव जाखिनि रादाय होदोंमोन बे रादायखौ होफुंबाय होननानै बाथ्रा बुंदों एजे नोंथाङा बेरेखा दोलोनि हिसाबाव मा फोरमायनो नागिरगोन थारैनो गमामायैनो बिथांमोननि बे रादायखौ मावफुंनायखौ नुदोंना नोंथाङा बिथांमोननि रादायखौ मावफुंबाय होननाया सिंग्रानि बायदिसो जाग्रा सिंग्राजों आं रुजुगोन सिङाव आलदा सायाव आलदा आङो बिथांमोनाव प्रश्नसो खालामनो सानदों दिनै 2 लाख रां बिथांमोनहा लाइमोनफोरनो होनायनि खोथा बुंबाय थादों आङो बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनाव दिनै प्रश्न खालामगोन बबे समाव 2 लाख रांनि
जे 2 लाख रांखौ होनाय जासिगोन होननानै बबे समाव नटिफिकेसन फोसावखो आरो बिथां बे 2 लाख रांखौ बोरै मोननो हायो बिनि फर्मखौ बबेहाय मोनो माब्ला अफिसियेल नटिफिकेसन जाया आरो बबे अफिसाव थांनानै बे फर्मखौ जोंनि लाइमोनफोरा बिटिसिनि साधारन रायजो राजाया बोरै बै 2 लाखनि बेनिफिट मोननो थाखाय बोरैहाय मोननो हायो नोंथांमोना जेबो अफिस नुफेराखै दिनैसिम बबे अफिसाव थांनानै जोंनि रायजो राजाफोरा जोंनि लाइमोनफोरा बबे अफिसाव थांनानै 2 लाखखौ मोननो थाखाय एप्लिकेसन होनांगौ बै अफिसाव बबाव बेखौ बिपिएफआ खिथाना होनांगौ माब्ला नटिफिकेसन होआ बिनि क्राइटेरिया बोरै जागोन सोर माने मा थायोब्ला बेखौ 2 लाख रांखौ मोननो थाखाय जयगथा जायो लाइमोनफ्रा बेखौ बिपिएफआ खिथाना होनांगोन दिनै नोंथांमोना नुदों जानांगौ फन रेकर्डिं भाइरेल जागासिनो दिनै जों खोनानो मोनदों 2 लाखआ होदों बोरै होदों आं बेखौ दिनै खिथानो सोरबा सासे बिपिएफ प्राइमारि कर्मी बा बिपिएफ कर्मीनि एकाउन्टाव सोनानै बिथांमोना 10 जनजों राननानै जानायखौ जों खोनाबाय थादों बेयाव जोंनि प्रुफ दङ दिनै थांनाय साननै सानथाम सिगां नोंथांमोना मोनसे फन रेकर्ड भाइरेल जानाय नुबाय थादों आरो बे खोथाया सैथो बिथांमोनहा गावसिनि मन पसन गोसो जानाय माखासे भुवा बा माखासे सोद्रोमाफोरनि माखासे लाइमोनफोरनि एकाउन्ट लानानै लाइमोन नंजोबबावा सोरबा बोराय बुरै जेखि जादोला बिथांमोननि एकाउन्ट लानानै बिथांमोना 2 लाख रांखौ सोदों आरो 1.5 लाख रां 2 लाख रांनिफ्राय बिपिएफआ 1.5 लाख रांखौ खांनानै जाफिननायनि अजद सिखांबाय थादों नंगौ बे खोथाया थारैनो सैथो दा नोंथांमोना साननानै नायदो 5,000 सुबुंनो बिथांमोनहा 2 लाख खै रां होदों होननानै बुंबाय थादों दा 5,000 सुबुंफोरनि एकाउन्टाव 2 लाख सोनानै 1.5 लाख करिखौ बिपिएफआ खांनानै जाफिनदोंबा बिथांमोनहा बेसेबां रां दिनै 2 लाख रां लाइमोनफोरनि मुङाव होनायनि नामावहाय बिथांमोनहा दिनै बेसेबां रां खांनानै जाख्ल'गासिनो बिथांमोनहा सानदों नामा रायजोनि रांखौ बिटिसिनि जौगानायनि रांखौ बेबायदि 2 लाख रांनि मुङावहाय गाव गावनि एकाउन्टाव सोनानै बेबायदि भुवा माने गाव गावनि जौगानायनि थाखाय बिथांमोना बाहायनो सानदों नामा जों नुगासिनो दङ 2 लाख रांखौ लाइमोनफोरनि मुङावहाय लानानै दिनैहाय गुबुन गुबुन मानसिनि एकाउन्टाव सोनानै आरो बे रांखौनो 1.5 लाख करि खांनानै लाफिननानै बिथांमोना दिनै स्करपिअ इन'भा बायनानै सालायथिंबाय थानायखौ जोङो दिनै नुनो मोनगासिनो दङ बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा दिनै रायजो राजानो फोरमायनांगौ बे 2 लाख रांखौ मोननो हानायनि एप्लिकेशनखौ बोरै मोननो हायो आरो बै एप्लिकेशनखौ बबे अफिसाव साबमिट हैनांगौ आरो 2 लाख रांखौ मोननो हानायनि जयगथाया मा बिनि क्राइटेरिया मा बेखौ बिपिएफनि दैदेनगिरिफोरा रायजो राजानो फोरमायना होनांगौ स्केम जादों नामा बेवहाय नैबे 2 लाख रांनि जेखिनि होनाय लाइमोनफोरनो होनाय जिखिनि रां बे राङाव बिपिएफआ स्केम खालामदों नामा थारैनो सासेयाव 2 लाख रां जुदि सोयोब्ला 2 लाख रांनिफ्राय 1.5 लाख रांखौनो बिथांमोना खांनानै लांफिनोबा नोंथाङा निश्चय खोनादों दाख्लैनि जे कल रेकर्डिं भाइरेल जादों जे हाइ कामान्डनिफ्रायनो अर्डारखा हाग्रामा महिलारिनिफ्रायनो बिथोनखा होननानै बिथाङा बुंदों गोजौनिफ्राय डाइरेक्ट थांदों होननानै बुंदों दा नोंथांमोनाबो नुगासिनो दङ आं मुंखौ मख'नो सानाखै सोर लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा 2 लाख रांनि खोथा बुंगासिनो दङ 2 लाख रांखौ लानानै बिथांमोना दल दामगासिनो दङ थारैनो बिथांमोननिनो आखाइ दं नामा थारैनो 2 लाख रांनि मुङावहाय बिथांमोनहा 1.5 लाखखौ खांफिननानै दिनै बिथांमोननि बिलाहि लाइफ स्टाइल लाक्जारि लाइफ दिनै मेनटेन खालामनायाव बिथांमोना 2 लाख रांखौ बाहायगासिनो दं नामा बिनि सोंथिखौ आं दिनै नोंथांनि बे चेनेलनि थ्रुयै आं सोंनो सानगोन जे बिथांमोना एन्सार होनांगौ 2 लाख रांनि फर्मखौ बबेहाय मोनो आरो बिनि जमा होनायनि अफिसा बबेयावहाय आरो नोंथांमोना बेखौ स्पष्ट खालाम 2 लाख रांखौ बिपिएफनि कर्मी लिडार बिपिएफनि नेताफोरनि न'खरनि मानसियाल' मोनो ना बिटिसिनि साधारन लाइमोनफोर बिथांमोनाबो 2 लाख रांखौ मोननायनि जयगथा दङ बिथांमोनाबो 2 लाख रांखौ मोननांगौ आरो जुदि गमामायैनो नोंथांमोनहा 2 लाख रांखौ बिटिसिनि साधारन जनगण साधारन लाइमोनफोरनो जुदि नोंथांमोना सैथोयै नोंथांमोना 2 लाख रांखौ होनो गोसो दंमारोब्ला बिनि अपेनलि बबे अफिसाव हरो बेखौ नोंथांमोना खिथानांगौ आरो बेखौ थाबैनो नोंथांमोना रायजो राजानो फोरमायना होनांगौ नोंथाङा सासे लाइमोन दैदेनगिरि आरो बिटिसिनि ओनसोलनि जे माखासे थासारिफोरखौ आं नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जों सिगाङाव एसे जुदि नोंथांमोननि सोरखारनि समाव जों बुंनांगोन बेखौ गनायनानै जों लानांगोन जे बे समाव जोङो माखासे थासारिफोरखौ जाय एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोर बैखौ जोङो एसे
गाहाय लेभेलाव जों नुनो मोन्दोंमोन हयथ' जोङो गोबां बिथिङावनो जों गैयाखौनो जों बुंनांगोन बै समाव नुनो मोनाखैमोन नाथायबा जेब्ला पावाराव फैदों हाग्रामा महिलारि बिथाङा एबा BPF राजखान्थि हानजाया बै समाव जों नुनो मोन्दों क'क्राझार ओनसोलफोरावनो आरो गोबां जायगाफोरावनो जे मोनसे जुवा खेला होनाय बे थासारिखौ नुनो मोन्दों एज ए सांग्रां नोगोरारि आरो सासे लाइमोन हिसाबाव बे बिथिङाव मा बुंनो नागिरगोन थारैनो गावसो गेलेनो मोजां मोनो ना जोंनि बिटिआरनि लाइमोनफोरखौसो बै बिथिङावहाय नारसोमनो मोजां मोनो जों दिनै बेखौ बुजिनो मोनाखै मोनफ्रोमबो फुजानि नामावहाय सप्तासेनिफ्राय 10 जनसिम मेला जायो खुनु सिजन गैयै खुनु माने बोथोरजों सोमोन्दो गैयै मेला जायो आरो बे मेलाफोरावहाय जुवा होनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ दिनै जुवा गेलेनानै बर'जों लोगोसे जोंनि BTC ओनसोलनि माने गोबां गुबुन जाथि धोरोमनि सुबुंफोरा दिनै रायजोनि न'खरा दिनै धंस जानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ नाथाय दिनै नुदों जोङो मास मोनसेयावहाय 10 दिना जों दिनै मेलाजों बारगासिनो दङ आरो बे मेलायावहाय मेनलि फकासआ जाहैबाय जुवा जों खोनानो मोनदों बै मेलाफोराव जुवा होनानै BPFआ गावसिनि दोलोखौ सामलायगासिनो दङ होननानै जों दिनै खोनानो मोनदों जोंनि UPPL थांनाय अक्ट'बरावहाय जोंनि लाइमोन UPPLआ जोङो प्रशासनावहाय जोङो एप्लिकेसन गारदोंमोन जे मेलाफोर आनसिजनेल मेला आरो मेलायाव जुवा होनायखौ बन्द खालामनांगौ होननानै जोङो प्रशासनाव जोङो मेम'रेन्डाम होदोंमोन नाथाय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौ अपेनलि होबाय थानायखौ जों नुनो मोनदों जोंनाव बिनि भिडिअ फुटेज दङ दिनैहाय सानफ्रामबो मोना मेलाफोराव माने समनि सिमा गैयि मेलायाव जुवा जौ आरो बेफ्राव थांनानै जोङो जोंनि लाइमोनफोरखौहाय मेलानिफ्राय फैफिननाय समावहाय जोङो गोबां एक्सिडेन्ट जानानै जोंनि लाइमोनफोरा गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमाना लानांदों आरो न'खरफोरा बै लाइमोनफोरनि गावनि संताननि जिउखौ दिनै खोमानानै लानांगासिनो दङ बिथाङा थाबैनो जों दिनैसिमबो जुवा सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों हाग्रामा महिलारिनि बिथाङा जुवाखौ गावसो गेलेनो मोजां मोनो ना जोंनि लाइमोनफोरखौ जुवायाव नारसोम हरनानै जे BTCआव आरो लाइमोन दैदेनगिरि जोनोम जानांला बेखौसो बिथाङा थांखि लानानै मेलाफोराव जुवा होदों जौ होदों बेबायदि हाबाफारिखौ लाबाय थादों नामा जों बुजिनो मोनाखै लाइमोनफोरनि थाखाय BPF राजखान्थि हानजाया जुदि फैयोब्लानो गोबां खामानि मावगोनखौ बाथ्रा बुंथिदों दा बे बिथिङाव एनालाइसआ मा नोंथांमोना माबायदि टारगेटजों खामानि मावनो नागिरदोंमोन आरो बे समाव बिथांमोननि जे आथिखालनि मावनाय खामानिफोरखौ मा रिजाइनगोन नोंथाङा जोंनि UPPL दोलोआ फार्स्ट प्रायोरिटी होनानै लाइमोनफोरखौनो फार्स्ट प्रायोरिटी होनानै सिगांनिफ्रायनो खामानि मावबोदों आरो दासिमबो खामानि मावगासिनो दङ नोंथांमोना मोनसे कम्पारिजन देखायगोन दिनै हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकारा BTRखौ जुवालेन्डआव कनभार्ट खालामबाय जुवालेन्ड नाथाय जोंनि प्रमद बर' बिथांनि UPPL सरकार सालायबाय थानाय समाव नोंथांमोना मिथिगौ सुपार 50 मिशनफोर बायदि मोनसे बिथांखिनि लानाय जादोंमोन जाय बिथांखिनि गेजेरजों जारिमिनाव उदांस्रिनि उनाव जारिमिनाव नुफेरै बर' हारिया मोनफेरै जोङो मोनसे माने गोबां अनजिमायावहाय जोङो सिभिल सार्भेन्ट जायफ्रा अफिसार ACS APS जों मोननो हादोंमोन नाथाय दिनै हाग्रामा महिलारिनि बिथांनि सरकार सालायनाय समाव जों मा नुनो मोनखो BTCआ जुवालेन्ड जानो थांगासिनो दङ दिनै बिथाङा माने लाइमोनफोरखौ मोनसे भुवा प्रसार खालामना होदों न'खर थिखादार जानो बिथाङा उत्साह खालामगासिनो दङ दिनै लाइमोनफ्रा गेलेनायनि बिथिङाव खुनु स्कप गैला हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै लाइमोनफोरनि थाखाय जे UPPL दोलोनि थानाय सरकार सालायबाय थानाय समाव जा बिथांखिफोर लादोंमोन दिनै बिथाङा बेखौ गैया खालामबाय सुपार 50 बायदि मिशना गैला दिनै गियान सोरां बिथांखि गैला आइ अनसाय बिथांखि गैला बिथाङा जे प्रमद बर'नि समावहाय लाइमोनफोरखौ नोजोराव होनानै लानाय जे गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों जोंनि गोबां BTRनि लाइमोनफोरा स्कलारशिप मोननो हादोंमोन जाय दुखिया जाय फरायफुबाय थानाय बिथांमोना स्कलारशिप मोननो हादोंमोन PhD स्कलार्स बिथांमोन दिनै स्कलारशिप मोननो हादोंमन नाथाय बिथांमोनहा दिनै बेफोरबायदिखौ बन्द खालामजोबनानै लाइमोनफोरनि मुङावहाय 2 लाख होनानै 1.5 लाख खांनानै जाफिननायखौ नुनो मोनदों ओभारअल BTR जेराव गोजोन फैबायमोन जेराव शान्तिनि गाना गोमदोंमोन जे BTR बायदि जायगायावहाय लाइमोनफोरनो मोनसे गेलेनायनि बिथिङाव जौगाहोनो थाखाय दुरान काप खुंदोंमोन ISPL खुंदोंमोन नलेज फेस्टिभेल जोंहा फाथिदोंमोन नाथाय दिनै जों नोंथांमोना मा नुदों जाय क'क्राझारखौ गोजोननि नोगोर होननानै बुंबायमोन दिल्लीया दिसपुरा जोंनि गुबुन हादोरनि दाब जायगाया बिथांमोनहा जोंखौ दिनै गोजोननि नोजोर होननानै क'क्राझारा मोनसे स्थापन जाबायमोन BTRआ नाथाय दिनै जों मा नुदों जुवालेन्ड
दिनै जोंनि बिटिआरआ जुवालेण्ड मेलालेण्ड बिथांमोनहा हाग्रामा महिलानि सरकारा जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव उत्साह होआखै जोंनि लाइमोनफोरखौ हिउमेन रिसोर्स क्रिएट खालामनायाव बिथाङा खुनु गोदोनिफ्रायनो जोङो बिथांखौ बे हिउमेन रिसोर्स सुबुं सम्पद सोरजिनायावहाय गोसो होफेरनाय बा सरकारनि पलिसि लाफेरनाय जों नुवाखै बिथांमोना न'खर न'खर बुवा न'खर लाइमोनफोरखौ दिनै थिखादार जाहोनो माने उत्साह नंखाय फोलागासिनो दङ जों खोनाबाय थादों न'खर बिथांमोनहा लाइमोनफोरनिफ्राय रां खांगासिनो जाहैदों थिखा होनायनि मुङावहाय नाथाय नोंथांमोना नुदों देग्लायनि बिटिसिनि बाजेटआ थांनाय बिटिसिनि नर्मेल बाजेटआ मात्र दान मोनब्रैनिल' आरो जा हाग्रामा महिलारि बिथाङा दा फिथा होगासिनो दङ बेयो प्रमद बर' बिथांनि सरकारनि समावनो प्रमद बर' बिथाङा सेंसन खालामनानै थांखांनाय स्किमफोरखौसो बिथाङा दा फिथा होगासिनो दङ आं मोनथिनो थाखाय नाजागोन जिहेतु मोनसे समाव जे मोनद' हारिनि मोनसे एसटि होनायखौ लानानै मोनसे गोख्रों भाबै जे सोमावसारनाय मोनसे फारसेथिं मदद होनाय आरो फारसेथिं मोनसे बेरेखा भाबै सोमावसारनाय सोलिदोंमोन आरो बेनिनो जों जुदि नोजोर होयोब्ला क'क्राझारावबो मोनसे गिदिरथार जारिमिननि मोनसे गिदिरथार जाब्रथाय जों बुंनांगोन बेखौ बे जादोंमोन जिहेतु जों बिटिसि सेक्रेटारियेटखौ मोनसे गाग्लोबलायनाय मोनसे थासारि जादोंमोन दा बेवहाय बर'फोरनि एबा लाख लाइमोनफोरनि आरो एसटिफोरनि मोनसे गावनि थाखानाय एसटिखौ रैखाथि होनो थाखायनो सोमावसारनानै फरायसाफोरा बारसोमदोंमोन आरो बेवहाय जों नुनो मोनदों बैफोर लाइमोनफोर जाय लाइमोनफोरा बे जाय जानाङामोन बियो नेहाथारिखौ गाग्लोबलायनाय बे जानाङामोन नाथाय बेवहाय जाखिनि बाहागो लाग्रा बै बाहागो लाग्राखौ सरकाराव फैनाय लोगो लोगोनो एबा हाग्रामा महिलारिया बे समाव नायबिजिरनो थाखाय बै लाइमोनफोरखौ साजा होनो थाखाय बे समाव नाजादों भेरि आनफर्चुनेट आरो आं दुखु मोननाय फोरमायदों बे बिटिसिनि जे सेक्रेटारियेट एसेम्ब्लि बेखौ गाग्लोबनाय जाथाया जानो नाङामोन आंहा बेवहाय दुखु मोननाय दङ जोंनि बिटिसि एसेम्ब्लिया सेक्रेटारियेटआ जोंनिनो बर'नि बिटिसिनि रायजोनि सम्पति गाग्लोबलायनायसिम जाथाया जानो नाङामोन भेरि आनफर्चुनेट आंहा बेवहाय दुखु मोननाय दङ नाथाय जे दानि जाखांफुनाय लाइमोनफोर इउनिभार्सिटि कलेज फरायनाय बा जाय गोरों गोरा लाइमोनफोर बिथांमोना हाग्रामा महिलारिनि डिसिसन लानाय बिथांनि थांखि बिथांनि जाबायदि बाथ्रा बुंनाय मान होयै लाइमोनफोरखौ फरायसाफोरखौ जे मान होनो रोङै हारिखौ लानानै जोंनि बिटिसिआव थानाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि सुबुंफोरनि सायाव जे मिलाप्रिति मोनसे फैबायमोन प्रमद बर' नोंथांमोना गोसोआव दं जानांगौ जे भिजन डकुमेन्ट बिटिसिनि मोन 26 हारि हारिसाफोरखौ लानानै जे भिजन डकुमेन्ट खालामदों बिनि गेजेरजों जों दिनै थांनाय 5 बोसोराव कुनु दल संगठना जोंनि बिटिसिआवहाय आन्दोलन खालामनायखौ जों नुवाखै थांनाय 5 बोसोराव खेबसेबो बिथांमोनहा माबा मोनसे दाबि खालामनानै आन्दोलन खालामनाय लामायाव होसिख्रावनाय जों नुनो मोनाखैमोन बियो मा फोरमायदों प्रमद बर' बिथांनि गोग्गो सरकार दैदेननाय बिथांनि जा केपासिटि जे बिथांनि बिटिआरआव थानाय मोन 26 हारि हारिसाफोरखौ लानानै जयै आवगायलांनो हानाय जे केपासिटि बेखौ दिनै फोरमायदों नाथाय हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार दानाय लोगो लोगो नोंथांमोना नुगोन सालाकाथि रेलवेआव आईडी बम ब्लास्ट जानाय खोब दुखुनांथाव जाय हारिजों जोंहा बिराद मोजां सोमोन्दो जाबायमोन मिशन हेपिनेस बिथाङा प्रमद बर' बिथाङा लन्च खालामदोंमोन खोब दुखुनांथाव जोङो आदिबासि सान्थालि जा बिदा फंबायफोरजों खोब मोजां मोनसे सोमोन्दो बिदा फंबायनि ज' जा संसार जालायनाय जोंनि मोननै हारिजों जोंहा गामियाबो गोजान नङा खाथि जों खोब सान्थियैनो संसार जागासिनो दंमोन नाथाय नोंथांमोनहा नुगोन हाग्रामा महिलारि सरकाराव फैनायनि लोगो लोगोनो दाङाबाजि जानानै कारिगावआवहाय मोनसे जानाङै थासारि जानानै थांबाय खोब दुखुनांथाव मोनसे दाङाबाजि जायोब्ला मोनसेल' हारिनि बेयाव खहा जाया बेवहाय बर'निल' जाया बा गुबुन मोनसे हारिनिल' जाया बेवहाय बे दाङाबाजियाव जाय हारिनि गेजेराव जादों मोनफ्रोमबो हारि हारिसाफोरनि गेजेराव बे खहाया जायो नाथाय दिनै हाग्रामा महिलारिया बिटिसिआव सान्थिखौ हमथानानै लाखिनायाव सान्थि गायसननायाव बिथाङा दिनै फेल जादों आं बिथांनाव सोंनो सानगोन बिथांनि जा गेरेन्टिनि सायाव नोंथाङा बाथ्रा बुंबाय थादों जोंनि इउपिपिएल सरकारा थांनाय 5 बोसोराव 3,75,000 न'खरनो जों हा पाट्टा होदोंमोन बिपिएफआ न'खरबसे माबायावहाय हा पाट्टा होखो बिथांमोना अपेनलि खिथानांगौ दिनैहाय बिटिसि सरकारा थांनाय जोंनि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा होलांनाय एसआइइउ एप्रुभ जाखानाय
जे SIU सेंसन जाखानाय जे BGDC आवहाय सेक्रेटारिनि मासि बै मासिफोरनि दिनै 6 दाननि दान बान्थाखौ दिनै बिथांमोना मानो थगायनानै दङ दिनै बिथांमोना BGDC सेक्रेटारिफोरनि 6 दाननि दान बान्थाखौ दिनै बिथांमोना मानो दिनैसिमबो होनो हायाखै दिनै SIU सेंसन जाखानाय जे BGDC सेक्रेटारि पस्ट बै पस्टआव साख्रि मावनाय लाइमोनफोरखौ बिथाङा दिनै नासयनानै दोनदों बिथांमोननि जे खस्थ' खालामनाय बे खस्थ' खालामनायनि मुल्यखौ बिथांमोना दोनाखै बिथाङा हाग्रामा महिलारिया बै लाइमोनफोरनि भबिष्यतजों बिथांमोननि न'खरजों दिनै हाग्रामा महिलारि आरो बिफिबा गेलेनो सानदों नामा आङो नोंथांनि दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजों आङो दाबि खालामगोन जेसेबां हायो एसेबां थाब जोंनि BGDC सेक्रेटारि पस्टआवहाय साख्रि मावनानै जाय गावनि टाइमखौ गावनि गोलोमथैखौ गोलोमदै खालामनानै पाब्लिक सार्भिस होगासिनो दङ जोंनि सरकारनो सार्भिस होगासिनो दङ बिथांमोननि दरमाहाखौ बिथांमोननि पेन्डिं सेलारिखौ BPF सरकारा गोख्रैयै रिलिज खालामना होनांगौ नङाबा जोङो आन्दोलन खालामनो बाध्य जागोन मिथिनो थाखाय नाजागोन जिहेतु लाइमोननि बेलायावनो जिहेतु नोंथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ मिथिबाय बेबाराव आं मिथिनो थाखाय नाजागोन जिहेतु जों नुनो मोनदों जे BPF राजखान्थि हानजायाबो बेखौ क्लेम खालामदों बा बाथ्रा बुंबाय दं जे बे समाव BTC नि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' आरो आथिखालनि MP MCLA आरो UPPL राजखान्थि हानजानि आफादगिरि बिथांखौ मोनसे बाथ्रा बुंदों जे बिथाङा MLA बे समाव बिजाथि महरै बिथाङा तामुलपुराव गसंदों सिखांदों जे बे समाव बिथांखौ बाथ्रा बुंथिदों जे बिथाङा आरोबाव नैबे TCLCC नि जुदि चेयारमेन दङब्ला बेखौ लाबा VCDC नि चेयारमेनबाबो बेखौबो ला होननानै बाथ्रा बुंनायखौ नुदों मा जाहोनाव सासे सुबुङा बा सासे दैदेनगिरिया गले गले बा बिबानखौ गावनो लानानै गुबुननो मानि थाखाय होनो हायाखै मा जाहोन दं बेवहाय दिनै जायफोर बिथांमोना प्रमद बर' बिथांखौ गादि लबिया होनना बुंबाय थादों बिथांमोना सोर बुंदों नामखौ आङो मख'नो गोसो गैया जाय बिथांमोना थांनाय बिसायख'थियाव बा दा UPPL दोलोनिफ्राय टिकेट मोनैनि थाखाय दोलो बास्लायनानै थांदों गादियाव जिरायबाय थानो थाखाय बिथांमोना जिरायबाय थानो लुगैनानै टिकेट मोनैयावहाय बिथांमोना टिकेट लानो लुगैसेयावबो टिकेट मोनैयावहाय बिथांमोना गादिनि लबाव दिनै गुबुन दोलोआव बास्लायनानै दिनै बे बाथ्राखौ बुंगासिनो दङ UPPL दोलोआ मोनसे गणतान्त्रिक आरो आइडियलजिजों सोलिग्रा मोनसे दोल बे दोलोआव नोंनि लुबैनाया जाया बे दोलोआ कालेक्टिभलि डिसिजन लायो आरो रायजो राजानि मतामतखौ लानानै रायजो राजानि थाखाय मा मावोब्ला मोजां जागोन बै सिद्धान्तखौ बै थांखिजों खांग्रा UPPL आ मोनसे दोलो दिनै रायजो राजाया सानफेराखैमोन जे जोंनि ओनसोलनिफ्राय जोङो 3 MP मोननो हागोन दिनै गणतन्त्रआवहाय जौसिन जे हाउस दं बे पार्लियामेन्ट आरो बर'फोरा गोलाव समनि थाखाय MP होननायखौ नायनो लुबैब्लाबो मोनलामोन बर'नि गांनाय उखैनाय BTC नि गांनाय उखैनाय जोंनि अभाब अभियोग बेखौ दिल्लीनि दरबाराव जोंहा दिनै बुंनो थाखाय 3 MP दं नाथाय बे MP खौ हाग्रामा महिलारि बिथांनि जे सरकार बिथाङा गोहोआव थानाय समाव जों खोमानानै लानांदोंमोन आरो आं बुंनो सानगोन जोङो दिनै UPPL दोलोआ मोनसे गोख्रों स्थितियाव दं वी आर सो स्ट्रं दैट एनी इलेक्शन दिनै प्रमद बर' आरो UPPL आ देरहानो हानाय केपासिटियाव दिनै दङ BPF दोलोआ क्षमतायाव फैजासेयावबो मानो थांनाय राज्य सभा इलेक्शनाव बिथांमोना मानो नमिनेशन होआसै बिथांमोना BJP जों एलायन्सआव दङ अपेन एलायन्स बिथांमोना NDA पार्टनार BTC आव सरकाराव दङ 28 जन MCLA दिनै 29 जन जाबाय बिथांमोना राज्य सभा MP खौ मानो नमिनेशन होआखै बिथांमोनाव दिनै एनी इलेक्शन देरहानो हानायनि केपासिटी गैया बिथांमोनाव दम गैला बिथांमोना कम्प्रमाइज जाबाय बिथांमोनाव दम गैला बिथांमोना गावसिनि एलायन्स पार्टनारा मा बुङो बेखौनो खुदै मन'नानै सिरि थानाङो बिथांमोना बुंनो सानदों दिल्लीनि दरखार गैया दिल्लीनि दरखार गैयाबा बिथांमोनहा थांनाय MP इलेक्शनखौ मानो गेलेया आं बेखौ प्रश्न खालामगोन दिल्लीनि दरखार गैयाबा बर'नि गांनाय उखैनाय हानि जेंना जोंनि 6 शेड्यूलनि खोथा जोंनि 125th एमेन्डमेन्टखौ पास खालामनानै लाबोनायनि खोथा बेखौ दिल्लीनि दरखार गैयाबा सोर खालामनानै लाबोगोन बे आंनि सोंथि मोनथिनो थाखाय नाजागोन जिहेतु नोंथांमोननियाव जे सिगांनि सानाव जे BPF नागारनानै UPPL आव जगदान जादोंमोन बिथां खाम्फा बरगयारी आरोबाव UPPL नि गायसननायनिफ्रायनो बे समाव खामानि मावबोनाय मावथि ब्रह्म हाजोआरि गुनेश्वर आरो बेनि अनगायैबो गोबां खायसे दैदेनगिरिफोरा जाय ज्योतिरेन्द्र बिथाङाबो थांबाय नोंथांमोननो सोर थाबावखो
माबायदि बिथांमोना गोहोम गोग्लैयो नोंथांमोननि दोलोनि थाखाय बिसायख'थि फैयोबा मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआवहाय दैदेनगिरि बास्लायलायनाया दिनैनि गोदान खोथा नंला दिनै खाम्फा बरगयारि बिथाङा बिपिएफआव दंमोन इउपिपिएलआव बास्लायबाय इउपिपिएलआव बास्लायनायनि उनावहाय आरो दिनै बिपिएफआव थांफिनबाय जोङो दिनै बेखौनो बुंनो सानगोन जाय दैदेनगिरिफोरा गादिनिल' सानो आरो गावनि क्षमताखौ गारनानै खुनु पाब्लिक मेन्डेट खुनु जोंनि अपिनियन खुनु एथिक्स भेलुस बिथांमोना बेफोर खोथाखौ जाय साना बेफोरबायदि दैदेनगिरिया जोंनि इउपिपिएल दोलोआवहाय थानायनिफ्राय थायैयासो साबसिन आं बेखौ बुंनो सानगोन जाय बिथांमोनाव एथिक्स गैया भेलुस गैया केवल गावनि क्षमताखौल' लानानै बिथांमोना राजनिथि गेलेनो सानोब्ला जोंनो बेफोरबायदि दैदेनगिरिखौ नाङा जाय दैदेनगिरिनि थाखाय दाख्लै बिटिसि बिसायख'थिसिम प्रमद बर' बिथाङानो जै मैमोन बिथाङानो मोजांमोन दिनै मास मोनथामाव दिनै हाग्रामा महिलारिया बिथांमोननि थाखाय बोरै सना फिथर जायोखो सामाराइज खालामनो सानो आं बेखौनो गादिनि लब आरो जाय दैदेनगिरिनाव गादिनि लब दं बे गादिनि लब थानाय दैदेनगिरिफोरखौ इउपिपिएलआव नाङा जोङो बिथांमोनखौ एक्सपेलखौ खालामनो नागिरखादोंमोन नाथाय दिनै मोजां जाबाय बिथांमोना थांग्रोबाय मोनसे बाथ्राखौ बुंगोन प्रमद बर' बिथांनि जेब्ला सरकाराव दङमोन बै समाव बिथांजोंनो ओएसडि सानै दा बिथांमोनखौ दोलोनि थाखाय बाहायनो मा दोलोनि खामानि मावनो थाखाय बाहायनो मा जेरावनिखि बिथांमोना आथिखालाव गुबुन राजखान्थि हान्जायाव थांनानै बिथांमोना इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ गोबां गुन गायो थारैनो बिथांमोनखौ बिबान होनाय जादोंमोन नामा जे इउपिपिएल राजखान्थि हान्जानि थाखाय खामानि मावनो थाखाय दायित्व होदोंमोन नामा बिथांमोना जेरावनिखि बिथांमोना आथिखालाव गोबां बाथ्राखौ बुङो मा फोरमायगोन बे समाव होमारदोंमोन नामा बिबान प्रमद बर' बिथाङा आं नोंथांनि सोंनायखौ खोब सुंद'यै होनो सानगोन प्रमद बर'खौ लानानैसो बिथांमोननि सिनायथि बिथांमोनखौ लानानै प्रमद बर'नि सिनायथि नङा बिथांमोननि सिनायथिया प्रमद बर' थानायखायसो दंमोन प्रमद बर'जों लोगोआव थानायखायसो दंमोन नाथाय दिनै जिहेतु बिथांमोना प्रमद बर' बिथांजों गैला ओंखायनो बिथांमोननि बारै सावरायनायनिबो आरो गोनांथि दं होननानै आं सानला जिहेतु नैबे लाइमोननि एसे बाथ्राखौनो फोरमायनो थाखाय आखायाव लादों जे हाग्रामा महिलारि आथिखालनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा थिसनथाइनि बाथ्रा एबा लाइमोनफोरनो थिसनथाइनि बाथ्राखौ फोरमायथिदों जिहेतु नैबे गासिबनोबो साख्रि बाख्रिखौ होनो हाया जायनि थाखायनो 2 लाख रांखौ होनाय जादों थुलुंगा होनाय जादों बे बाथ्राखौ मख'दों थिसनथाइनि बेलायाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया लाइमोनफोरनो होनो हायाखै होननानै मख'बाय थादों बाथ्राखौ बुंदों जे सासेबो साख्रि होनो हायाखै होननानै बुंदों मा फोरमायगोन बिपिएफ दोलोआवहाय बा आथिखालनि बिपिएफ सरकारनावहाय लाइमोनफोरखौ लानानै खुनु थांखि गैया बिथांमोनाव लाइमोनफोरखौ लानानै लाइमोनफोरनि जौगानायनि थाखाय खुनु सिमां गैया 2 लाख होदों बारे मख'बाय थादों 2 लाख रांनि खोथाया माने बारे उत्थापन जाबाय थादों 2 लाख रांखौ बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि न'खरानो न'खरसेयावनो 4-5 गाहाम लानानै दिनै लाइमोनफोर जाय जेनुइन लाइमोन जायहा मोननायनि जयगता दं बिथांमोना दिनै मोनाखै थांनाय जोंनि प्रमद बिथांनि सरकारनि समाव जानाय एलपि एमइ ग्रेड 3 ग्रेड 4 नि जे स्क्रुटिनि जाखाजोबनाय जे साख्रि बिथांमोना दिनै बेखौ मानो फोसावनो हायाखै दिनै माने सरकार सालायनाया 6 दाननिबो बारलांबाय बिथांमोना बुंबाय थादों ओरै पस्ट दं बिथांमोना दिनैसिमबो मानो होनो हायाखै आरो जाय बिथांमोना इउपिपिएलनि समावहाय साख्रि होनो हायाखै होननानै बुंबाय थादोंमोन बिपिएफआ होलांनाय 900निबो बारा फरेस्ट डिपार्टमेन्टआव जोंनि इउपिपिएल सरकारा बिथांमोननि साख्रिखौ रेगुलाराइजेसन खालामना होदों थांनाय बिसायख'थिनि सिगां गोबां जोंहा फरेस्टआवहाय रोजा जोंहा साख्रिनि थिसनथाइ होदों बिजिडिसिनि सेक्रेटारि पस्ट जाय बिजिडिसिया जोंनि काउन्सिलावहाय सरकारनि मोनसे खुन्थिया ग्रासरुटआवहाय जोंनि जे बिटिसिनि एडमिनिस्ट्रेसन बियो मोनसे गोहोम बिफाव लायो बिजिडिसिया बै बिजिडिसिनि सेक्रेटारिखौ बिथांमोनहा थिसनथाइ होआखैमोन जोंनि प्रमद बर' बिथाङा थिसनथाइ होदों जोंनि प्रमद बिथाङा थांनाय गावनि सरकार सालायनाय समाव ग्रेजुवेट टिचार पोस्ट ग्रेजुवेट टिचार एलपि एमइ बिथाङा गोबां थिसनथाइ होलांदों बिथांमोना माखौ थगायनो सानदों दिनैनि लाइमोनफोरा दिनैनि जे जेनेरेसन जायखौ जोङो जेन जेट होननानै बुंबाय थायो बिथांमोनखौ हाग्रामा महिलारिनि बे कमेडि स्टाइलावहाय बाथ्रा बुंनानै फोलानो साननाया जाय गुरुत्वपूर्ण सिद्धान्त लानायनि सम बेफोरखौ माने खेला दुलायै बारहोनो साननाया दिनैनि लाइमोनफोरखौ बिथाङा थगायनो हाया दिनैनि लाइमोनफोरा
माने गोलाव सम सिगांनि बायदि माने थगायनानै गादबनानै दम होनानै जे दोननो हागोन बेबायदि बिथाङा साननो नाङा जुदि बिथाङा सानदों गोदोनि बायदि दम होनानै सोरखौबा सिगि सग' जे सिगिनानै लाइमोनफोरनि सोदोबखौ लाइमोनफोरनि भइसखौ जुदि बिथाङा गादबनो हागोन सानदोंबा बे बिथांनि भुल जों दिनै नुदों फ्रिडम अफ स्पिचआ बिटिआरआव खमायनो हमदों सोरबा सोरखौबा माबा मोनसे बुङोब्ला बेखौ थांनानै दम हैनाय फनाव माबा मोनसे बुंहरनाय माने सोरनिबा गारियाव अन्थाइ खुबैनाय जोंफोरखौ नुबाय थादों दिनैनि लाइमोना हजा आरो बियो 5th जेनेरेशन दा जोंनि जे लाइमोनफोर बिथांमोनखौ बिथाङा भुल दाजादे बिथांनि गादबनायावहाय लाइमोनफोरा सोलिगोन नेबा जिहेतु बिटिसिनि मोनसे समनि जिहेतु चिफ आथिखालनि एमपि बिथां प्रमद बर' फैनायनि बा रायजो सभायाव थांनायनिफ्राय रायजो राजाफोरा मोनसे आसा एबा मिजिंथियाव दङ जे 125 एमेन्डमेन्ट जे संबिजिरारि सोदांनाय बे सोदांनायखौ जानायनि मोनसे मिजिंथियाव दङ माबायदि नोंथाङा बेनि बेलायाव मा बुंगोन एब्सुलुटलि जोंनि 125th एमेन्डमेन्टनि सायाव जे खामानि मावबाय थानाय दानिल' नङा जों मावबोगासिनो दङ आरो जोबोद स्पिडैनो बियो दिनै दावखोगासिनो दङ गासिबो बाथ्राखौ आं दिनै बुंजोबला नाथाय नोंथांमोनहा आसा खालामनो हायो एसेम्ब्लि बिसायख'थि बारनाय लोगो लोगो जोंनि प्रमद बर'नि दैदेननायावनो 125 एमेन्डमेन्ट बिला पास जागोन आरो बिटिसि आवहाय 60 मासि लानानै गोदानै इलेक्सन जागोन आरो इलेक्सन जानायनि सिगां बेवहाय इन्टारिम सरकार मोनसे जिरायगोन आरो बै इन्टारिम सरकारावहाय सोर जिरायगोन बेखौ नोंथांमोना आं बुंनांगौ होननानै सानला 125 एमेन्डमेन्टआ थारैनो पास जागोन खोब दंबावोब्ला मास मोनब्रै मोनबानि गेजेरावनो 125 एमेन्डमेन्टआ पास जानायनि मोनसे गोख्रै स्पिडआव खारबाय थादों दा 125 एमेन्डमेन्ट पास जानायनि उनावहाय आं अपेनै बुंगोन जोंनि प्रमद बर' बिथाङानो इन्टारिम चिफ जाफिननायनि मोनसे सम्भाबना पूर्ण सम्भाबना दङ नोंथांमोना नुदों थांनाय बाजेट बेखौबो दान 4निल' हरनाय जादों बिनिफ्राय जों मोनसे मिजिं थिनो हायो जे 125 एमेन्डमेन्टखौ जे काउन्सिलावहाय 125 एमेन्डमेन्टनि जे आर्टिकेल्स जेराव सोदांनाय जागोन बिनि गेजेरजों जोङो बिटिसिआव डाइरेक्ट फान्डिं मोननो हागोन जोंनि बिटिसिआ जों नट अनलि बिटिसि गुबुन काउन्सिलावबो रिफर्मेशना जागोन बाट जोंनि बिटिसिआवहाय 60 मासि लानानै जे इलेक्सन जानो थांगासिनो दङ बे इलेक्सनावहाय जोंनि इउपिपिएल दोलोआनो आरोबाव देरहानानै जोंनि जे बिटिआर बेखौ गोजोन गायसननायावहाय प्रमद बर' बिथाङानो आरो खामानि मावफिनदों मोनसे नोंथांमोना नुनो मोनदों लाइमोन दैदेनगिरिफोरखौ जिहेतु बिथां एमसिएलए आरो आथिखालनि बिजाथि बाक्सा बिधान सभानि राकेश ब्रह्मनि दैदेननायाव मोनसे चलो बिटिसि पाल्टाय मोनसे सासे घर बा न'आव थांगोन बिदि बायदि मोनसे बारि जाय मोनसे स्ल'गान होनानै बे समाव थांनायखौ नुनो मोनदों बिटिसि पाल्टाय गोरोबाखै माथो नोंथांमोननि बे स्ल'गाना मानोना बे समाव जिहेतु बिधान सभा आरो नैबे बिटिसिखौ पाल्टायनो थाखाय 2030आवसो जिहेतु बिसायख'थि जागोन अब्ला माबोरै पसिबिलिटिया दं बेहाय बेनि बे स्ल'गाननि गेजेरजों मा फोरमायनो नागिरदों आं गोलावै बुंनो सानाखै जास्ट सिम्पलि फैगौ बिधान सभा बिसायख'थियावहाय इउपिपिएल दोलोआ गोबां नाम्बारनि एमएलए देरहाखांनायनि उनावहाय इउपिपिएल दोलोआ जाय दोलोखौ गोसो जागोन बा जाय दोलोआ इउपिपिएलनि फेभारावहाय इउपिपिएलनि आइडियलजिजों बिटिसिनि जनगणजों गोरोबनानै खामानि मावनो थांखि लागोन बै दोलोजोंनो इउपिपिएलआ सरकार दागोन होननानै आं सिगाङाव बुंबाय आरो स्टेटआव जे इउपिपिएलनि लुगैनाय सरकार फैखांनायनि उनावनो बिटिसिनि जे दानि सरकार बियो उल्थां फाल्थां जानायनि मोनसे सम्भाबना दङ बायगोन नामा बिटिसि आथिखालनि जे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारा मोनसे जेब्ला नोंथांमोना गोबां मासि लानानै देरहालाङोब्ला बिटिसिआ बायनायनि मोनसे चान्स दं नामा नोंथांनि बुंनाया बे नामा जोंनि इउपिपिएल दोलोजों गोरोबनाय सरकारा स्टेटआव फैनाय लोगो लोगोनो हाग्रामा महिलारिनि बिपिएफ सरकारनि भेलिडिटिया बारा गोबाव गैला होननानै नोंथांमोना साननो हायो मोनसे बाथ्राखौ फोरमायगोन जिहेतु बिधान सभा साखाथियावनो 9 खालारावनो जिहेतु जागोन एप्रिलनि दा बे समाव नोंथांमोननिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जिहेतु सिगांनि समाव मोनसे स्ल'गाना हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया मोनसे स्ल'गानखौ होदोंमोन जे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बिजेपि राजखान्थि हान्जानो बिटिसिखौ फानबाय होननानै बाथ्रा बुंदों
नोंथांमोनाबो बयबा नङा बयबा मोनसे बिथिङाव बे समाव बे बाथ्राखौ लानानै स्ल'गान होगोन नामा जुदि बिसायख'थि फैयोब्ला बिटिसिखौ फाननायनि थाखायल' राजखान्थिया जोनोम जादों नामा दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि जे बिटिसिखौ फाननायनि खोथा बिथांनो नैबे बिसायख'थियाव बिनि एन्सारखौ रायजो राजायानो होगोन नट अनलि बिटिसि बिथाङा गावनि दोलोनि टिकेटखौ सिन्थाय बिजेपिनो फाननानै जाबाय दिनै बेखौ बिपिएफनि लाइमोनफोरा बिथां हाग्रामा महिलारिनि मानाव गेदेरनियाव दिनै कुइसन खालामनांगौ जोंनि बिपिएफ दोलोनि लाइमोनफोरा बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरनाव प्रश्न खालाम जे 2 लाख रां बे 2 लाख रांखौ न'खरसेयावनो साब्रै साबा लानानै लाइमोनफोरनि रांखौ बिपिएफनि नेता पालि नेताफोरा दिनै जाख्ल'बाय थानाय दिनै साख्रिनि मुङावहाय बिपिएफआ 2 लाख रांजों फोलानो नागिरनाय दिनै सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ रां होगोन होनानै लेंहरनानै आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जे रां होदों बै राङाबो उल्था लन जानानै थाफिननाय दिनै जों नुबाय थादों जे बिपिएफनि जा फोलानाय हायैखौ हागोन होननानै जे खुगा दामबाय थानानै सरकाराव गावसिनि दोलोआवहाय जे रायजो राजाखौ बोनो सेस्था खालामबाय थानाय बियो नैबे बिधानसभा बिसायख'थायनि उनावहाय फुल स्टप जानो थांगासिनो दं बिधानसभानि थाखाय लाइमोन दैदेनगिरि हिसाबै नोंथांमोना बेसेबां प्रिपेयार जोङो दिनै 100% जोंनि दोलोआ गामिनिफ्राय लानानै सुबानिफ्राय लानानै दिनै जिल्ला लेभेलसिम गोख्रैयै खामानि मावगासिनो दङ आरो जोङो एखे बिश्वासि जोङो खमाव 8टा बिजिसनि सिङावहाय जे 15 मासि दङ बेवहाय जोङो खमाव 8टा जों मासि लानानैहाय जों जाय सरकारखौ इउपिपिएल दोलोआ गोसो जागोन बा जाय दोलोआ इउपिपिएलनि साननाय हनायजों इउपिपिएलनि आइडियोलजिजों बिटिसिनि रायजो राजानि थाखाय खामानि मावलांनो जोंनो खोथा होगोन जों बै दोलोखौनो आसामाव सरकाराव लानानै फैगोन जिहेतु बिटिसिनि बाहेरावबो नोंथांमोना बायजोआवबो बे समाव बिजाथि होनाय जादों गेलेफ्ला होदोंसो नामा नोंथांमोना जुदि नोंथाङा 8टानि बाथ्राखौ मख'दों बाखिया बा आद्रा थानाय बिधानसभाखौ फेजेननो थाखायसो होदों नामा नोंथां आं बुंबाय थादों जोंनि बिटिसिनि सिङाव खमावसो 8टा बिनि गोजौहाय जोंहा 15टाबो फैनो हागौ खमावसो 8टा बिनि गोजौहाय जों 15टा 8निफ्राय 15नि गेजेराव नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे एनडिएआ गासै 15टा बिजेपिनो हरगोन होननानै बाथ्राखौ बुंथिदों पुरा 100आव 100% होननानै बाथ्राखौ बुंथिदों नाथाय नोंथांमोना एसेबां दुरबल जिहेतु 8टाल' नोंथांमोना बे समाव देरहानायनि थांखिखौ लादों 8टा जुदि देरहानायनि थांखिखौ लादों अब्लाथ' मोनथाम मोननैल' मोननायनि मोनसे चान्सआ थागोन मा फोरमायगोन बे समाव थारैनो दुरबल नामा जोंनि थांखिया 8टा नङा जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय मिनिमामखौ आं बुंबाय थादों 8टा बिनि उनाव 15टा आरो हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौलाय मा बुंनो बिथाङा गेरेन्टिखौनो मावफुङाब्ला आरो बिथांनि बुंनायनि खुगानि मा मुल्य थायो 2 लाख रां होनोबो होनदोंमोन बिथाङाथ' रायजो राजानो होआसै दिनै बिथाङा सेल्फ हेल्प ग्रुपआवहाय रां होदोंमोन बिथाङा होआसै मोनसे मोननैनो होनानै माखासेखौ फोलानानै दोनबाय बिथाङा लाइमोनफोरनो साख्रि होनदोंमोन साख्रि होआसै बिथाङा हाफ पाट्टा होनदोंमोन हाफ पाट्टा होआसै बिटिसिआव शान्ति लाबोनो होनदोंमोन बिथांनि शान्तिया बेनो नामा हारि हारिसाजों दावराव दावसि जानायानो थारैनो गोबां बाथ्राखौनो बिथांनिफ्राय मोनथिबाय जे लाइमोन दैदेनगिरि हिसाबाव नैबे बिटिसि ओनसोलाव बा बिटिआर ओनसोलाव माबायदि थासारिजों बिथांमोना सोलिनो गोनां जादों एबा आथिखालनि थासारिफोरा माबायदि बेनि सायाव बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो जों मोनथिनो मोनबाय बेनि अनगायैबो लाइमोन थिसनथाइनि सायावबो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ मिथिबाय आथिखालनि सोरखार एबा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सोरखारा माबायदि थांखिजों एबा बिथांमोना ग्यारान्टि होनानै रायजो राजाफोरनि सेराव थांदों बेनि सायाव बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिथिबाय बिधानसभानि थाखाय लाइमोन दैदेनगिरि हिसाबाव बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया माबायदि साखाफारा जादों बे साखाफारा जानायनि सायावबो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो बिथांनिफ्राय मोनथिनो मोनबाय बे समाव नोंथाङा जाखिनि बाथ्रा फोरमायबाय एबा बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जे इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आथिखालनि थासारि बे थासारिखौ नोंथाङा फोरमायबाय बेनि थाखाय नोंथांखौ जोबोदनो साबायखर बावबाय आरो इयुननि समाव नोंथांमोननि जिखिनि थांखि लानाय एबा बिधानसभा बिसायख'थि बे बिसायख'थिनि फिथाइया जेन नोंथांमोननि लुबैनाय बायदि जाथों बेखौ मिजिंथिबाय बे नोंथाङा सम होबाय बेनि थाखाय जोबोदनो साबायखर बावबाय गोजोन्थों